दिन बिथांमोननि खोथि खोसिनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुरिदिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्ला बे बिटिसिआव जोंनि जाहा मोन खा दं जोंहा बर' फिसाफोर दङ बे जोंनि राहा आरो जोंखौ जौगाहोनानै थैजों लिरजानाय बर' हारिनि जारिमिन गुबुननि आथिं सिङाव दावबोनो थानांबाय।